खुलुमबाय नोंथांमोनाथ' खुलुमदों आंबो नों कृष्णमुनि दा खुलुमनानै दं आंबो मोजां सनाफोर फाननोसै आं फाननोसै आंनो दे बुंदो दे खोनासंलांसां नानि नोंनि रावखौ अच्छा 20k लालायलायनाय जाखो बेफोरखौ बुजिस'नो हायाखिसै आंखौ भाइरेल खालामगासिनो 20k होननानै ओमफ्रायो बेनि बागैनो आं दिनै भिडिअ लानानै फैदों प्यारी समझ गई नोंथांमोनाथ' बेखौ नंगौ सानखादों औ सानखागोन मा होनो बे सिख्लाया आंखौ बिदि बुंनायनि थाखाय मानसिफोरा आरो बुंहरदों बोरै बिदि नाम आरो बै गथ' सिख्लासाया बुंजाग्राया मानि थाखाय नोंनि नामखौ कृष्णमुनि ओंखाम ओंख्रि संग्राया बै इउटुबारा होननानै मानो थाखाय खिथाखो मानि थाखाय फोरमायनानै होखो ए होनबा बे बुंनाय रावा नंखायमोन गाव हमजानायखाय बुंदोंमोन ना ओरैनो बुंफ्लानाय रावमोन दाथ' नोङो माबा मोनसे बेबस्था लानो हायोना जुदि हमग्राफोरखौ नों नङामोनब्ला नों माबा मोनसे केस होनो हायोमोन ना मानि थाखाय दासिमबो नों केस होनो हाया एबसुनि ना सोरनिबासो खिन्थु एबसुआल' हमा बेखौ जोंनि बर'आनो जेनेबा गामिनि मानसियानो हमगोन गामिनि सुबुङानो सोरबा एबसुआल' हमा बेखौ ओमफ्राय जुदि नोङो आखल मोजां मोनबा नानि मानि थाखाय गुरै मिलौदो देंखोजों बेफोरबायदि बुंहरनो हाखो नों एसे गोरा गोरासो बुंनांगौमोन आं नङा बेफोरबायदि आं मालाबाबो जायाखै आंनि बिमा बिफाजों रायज्लायनाय होननानै नोंनि बिमा बिफाखौ नों दासिमबो खिथानो हायाखै आरो बुंदों नोंदानाव आइफन दंनो नोंदाया गोजानाव थायोनो बेफोरखौ मानो नोङो दा मिडियायाव फैनानै सारा फुरा खोन्थाजोबनो हायाखै थारैनो खोथाया बाथ्रा खोमा बेखायनो दा लाजिनानै दङ नानिया खिन्थु बिदि जाया सानसेयाव 20,000 गाहाम लानानै बे गरिबफ्रा मा जानांगौ थिखादारफ्राल'सो थांनो हासै बेयाव लावदुम बायदिया नाम लानो हाखो नों इदि नङाबा बोरै इदि नाम लानो हाखो होननानै बुंदों ओमफ्राय बे सिख्लाखौ आं सिनायाबो आरो बेजों आं जेबो सोमोन्दोबो गैया ओमफ्राय आंनि नाम बुंदों बे सिख्लाया ओमफ्राय बे भिडिअ लाग्राफोरा आं इदिमोनबा बे भिडिअ लाग्राफोरा मानो जोंनि न'आव फैनानै सोंफैनो हायाखै बिसोर एबसु नंगौना नङा बेखौबो सानगासिनो दङ मानि थाखाय जोंनि न'आव फैनानै बिसोर बुंफैनांगौमोन ना ओमफ्राय दा आंखौ नङा गारा इमान गाज्रि नाम फानगासिनो दङ मानसिफोरा बयबो मिथिदों आंखौ जोबोद गाज्रि बुंगासिनो दङ आरो आंजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बुंगासिनो दङ आरो जाय मानसिफोरा भाइरेल खालामदों नोंगौ नङा एसे बिजिरनानै नायनानै होनांगौ आं नंगौबा आंबो मानिनानै लागौमोन आं एसेबां गाज्रियै नाम लानो साना नोङाबो आङो बिदि ओमफ्राय आइफन दं होननानै बुंगासिनो आंनाव जोंहानि आदानाव आइफन दं नोंगौ आं बिजोंनो फट' साफायो ओमफ्राय आदायाथ' बेलेगावसो फरायनो थाहैयो बेनिखायनो आङो साफायबाय थानाय जाया आदा फैबाल'सो साफायो आरो आंखौ मिथिखायो जोंनि न'नि मानसिफोराबो इदि नङा होननानै आरो आं आरो इमान इदि ब्रेन्डेड माल जेबो खुलुमबाय नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20k होननानै ओमफ्रायो बेनि बागैनो आं दिनै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनाथ' बेखौ नंगौ सानखादों औ सानखागोन मा होनो बे सिख्लाया आंखौ बिदि बुंनायनि थाखाय मानसिफोरा आरो बुंहरदों बोरै बिदि नाम लानो हाखो नों इदि नङाबा बोरै इदि नाम लानो हाखो होननानै बुंदों ओमफ्राय बे सिख्लाखौ आं सिनायाबो आरो बेजों आं जेबो सोमोन्दोबो गैया ओमफ्राय आंनि नाम बुंदों बे सिख्लाया ओमफ्राय बे भिडिअ लाग्राफोरा आं इदिमोनबा बे भिडिअ लाग्राफोरा मानो जोंनि न'आव फैनानै सोंफैनो हायाखै बिसोर